Hi YouTube, berdong asa kalamu bयबो मोजां खोमा आङो मैयाहाय फैला सारनि भिडिअखौ नुदोंमोन इन्टारभिउखौ नुदोंमोन आरोना इट वाज रियलि गुड आरो जे होनदों एसे मिलायदों खोथाफोरा आंजों स फर दैट रिजन आई वाज हैप्पी स दायो पॉइंट ऑफ फैसनसै जेम्सनि खेत्रआव ओके स जेनेबा फैला सारा खोथा मोनसे बुंदों लाइक बिसोर बायदिखौ लिंबा माने बिराद मानसिफोर फैयो होननानै आरो जाय जाय लेंग्रा बिसोरखौबो आं होनो लुबैयो अरे प्लिज यार एटलिस्ट सासे मोजांखौ लेंब्रा मेरला एक्ट्रेसफोर दङ जायहा बेड रेकर्ड्स गैया बिसोरखौ लें ना बेड रेकर्ड गोनां मानसिखौसो लिङो इदिबा जायाना एसे जायना जेबो रेकर्ड गैस्रायै बिसोरखौ लें होमबाबो मानसिफोर फैखागोनखा आरो आई सेड यू पब्लिकना मिस्टेक दं आं लास्ट भिडिअ आव अलरेडि बुंखाबायना जीके टीचर और समथिं लाइक दैट नि भिडिअ एबा आई मे बी इन दैट पार्टिकुलर भिडिअ आं होनदोंमोन ना पब्लिकनाबो मिस्टेक दं नोंसोरनो सापर्ट खालामो नोंसोरनो फेदेरो नोंसोरनो फेदेरो आरो दायो नोंसोर जेरै फेदेरदों बिदिनो खोलिनोबो हायो ओके आंलाय माखाय दायो आंना 10K सब्सक्राइबार्स जाबाय ओके थैंक यू फर दैट टू एवरी वन ऑफ यू जाय आंखौ सापर्ट खालामदों एन्ड आई एम नट इगो अबाउट दिस 10K सब्सक्राइबार्स मानो होनबा नोंसोर गोसोबा आंखौ दानो खोलिनोबो हायो स आई रेसपेक्ट दैट अल्सो स आं होननो लुबैयो कि नाय सपोर्ट खालाम बाट सपोर्ट हु इज रियली रियली गुड फेक फेस लानानै थाग्रा मानसिखौ मालाबा सपोर्ट खालामना नेभार एभार सपोर्ट दैट पिपल देयर आर मोर पिपल अगेन लासैनो फैगोन आंनि चेनेलावनो फैगोन लासैनो फैजोबगोन ओके स बेसिमल'सै आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया स लाभ यू ऑल पीस आउट